ओंखाम जाखांबाय दाउ फेन्दा एवनानै दाउ फेन्दा मन्दिराव थांनाया दाउ फेन्दा जायो सोरबा दाउ फेन्दा मैगं अ हे गाइस होनदो आरो ओंख्रि संगोन So guys, welcome back to my channel another vlog. सानथामनो बुंनानै दिनै गोबां खामानिफोरानो जोंहा ना गासैबो उल्थां फुल्थां जाजोबना दं नै बुस्थुफ्रा मैया आं फालें गोदान लाबोदोंमोन ना बेखौ दिनै माबा नटफोरखौ टाइट मारिजोबनानै बानायना दोननांसिगौ बेयाव माने गासैबो लेथेर लेथेर जादों ओमफ्राय नै खोरखियाबो बे पाल्ला खोरखि ओरै खोबग्राया मोनसे 1000 लादों बेयाव 9टा दङ आं बेखौ बहायथ'वाखै मानो होनना बुंबाथाय ना न'आ क्लियार जायाखैमोन नालाय दा जेखिजाया बेफोरखौ गासैबो उल्थां फुल्थां जाजोबना दं न'आ ओंखारागौ माने बिदिनो उल्थां फुल्थां जाबाय थागोन बुस्थुफ्रा जेखिजाया बे जायबो खामानि मावदोंमोन नायनोसै र' नै बेयाव प्लास्टार बुगासिनो दं बे मोनसे रुमाव ओमफ्राय बै मोनसे ल'सै गासैबो प्लास्टार बुनाया जोबसिगोन होनबा बे मोनसे रुमा जोबनायनि उनाव आरो बेयाव हाजिरा मानसिबो लादों माने बाहेरनि माबाखौ खोनो दंमोन ना आं देखायना नायनो र' अके बेखौबो खोनो गोनाङा गासैखौबो खोजोबदोंसै दिनै बेयाव सोर सोर दं मिनिस्रांमोन दं खोमसि दिनैनि भिडिअआ 12टा जानायनिफ्रायसो 12टा जासिगोन बेनिफ्रायसो स्टार्ट खालामदों आं दहाय फुंनिफ्राय स्टार्ट खालामाखै मिनिस्राङा नै दादै जालाय आबोनलाय मारै नायना थायो आं बायदि नुयो नै मिनिस्रांखौ ना आं बायदि नुयोना मामानि बायदि नुयो हाय आरो र' सासेखौ आङो आंनि गस्ला लंपेन्ट सुनो होदोंमोन नायनि आङो बोरो मानसिया बोरा दङ सुखाङाखै दै गैया मानो गैया बेलाय मटर सालायगासिनो दंथ' मटरखौ माने बै न' सिङाव लांदों दैखौ मानो होनबाथाय बेयाव प्लास्टार बुदोंना बे वालखौ दै जाहोनांगोन मानांगोन आरो दै नांगोन दे बेसेबां गोबाव लागोन नोंलाय बिसोर नायने बा आजादि आङो दा साननैसो गस्ला लंपेन्ट सुनायाव नङाबा इसिबां बरिं नाङोना गस्ला लंपेन्ट सुनाय होननायखौ बयबो जायबा सेंग्रा मानसिना आं गानो दोनो दोनाखै नामा बिजा नायने हाजिरा नांगौ नोंनो So guys, नोङो IPL नायनो नाया खिन्थु नोङो गावनि ओपिनियन होनानै गोबां प्राइज देरहाबोबो लटास 365.in आव बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै हु विल विन मेट्स आरो हु विल विन टस 50+ कुइसनाव गावनि ओपिनियन होनानै गोबां प्राइज देरहानो हागोन लटास 365 आव थांनानै रेजिस्टार खालाम आरो मोनगोन 365 नि बोनास बेयाव नों मोननो हागोन 1 to 124 राउस कास्टमार सापर्ट बेयाव 10 मिलियन प्लस इउजार गेलेयो क्रिकेटनि अनगायै नोङो 200+ नि कुइसननि गेजेराव नों गावनि ओपिनियन होनानै गोबां मोजां प्राइज देरहानो हागोन नवाजुद्दीन सिद्दीकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल नेहा शर्मा बेफोरबायदि गेदेर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बेसेडर थ' गोबाव दा खालामसै दानो रेजिस्टार खालाम लटास 365.in आव लिंकआ पिन कमेन्ट बक्सआव बेसांबा बुरनो गोसो जाबाय नामा पालें गोदानाव थादोब्रा पालें गोदानखौ साननैसो नायबाय थानांगौना बेनिफ्राय साननैसो आं So guys, आं एसे आगोलाव बुंदोंमोन ना पालेंखौ फिटिं खालामनांगौ होननानै दा नै बेसेबां बेखौ फिटिं खालामनो थाखाय आं नोंथांमोन बुंनानै 2 घन्टानि बारा लाबाय ओरैबायदि भेजाल ना माखासे बै माने गोरोबलाया बेजाय माबानानै ओमफ्राय नै बेखौबो बारा गेदेर जाद्रायदोंमोन माबा गुवार जाद्रायदोंमोन बेनिखायनो एसे हाखावनानै गारनो गोनां जाबाय बे प्लाइबर्डखौ ओरैबायदि आरो सिङावबो मोनसे थोरोबसि दंना बक्स नालाय बेनि सिङावबो आरो मोनसे थोरोबसि दं बेफोरबायदिनो बेनिफ्राय नै थोरोबनै नालाय उल्थां फुल्थां मिलाया बे बुस्थुफोरखौ माबाजोबनानै दा 2 घन्टानि उनाव फिटिं खालामनो हाबाय स' दासो मेंलायलायबाय आङो जिखिजाया गुमैजों आंजों फिटिं बानायदों दासो गुमैया बानायखांबाय ओमफ्राय नै बेखौबो हास'नो गोनां जादों बे मोनसे प्लाइआ एसे गिदिरमोन खिन्थु सिंनि बेफोरबायदिनो सिङावबो आरो दंबावो माने सिङाव जाद दोननो हायो आरो बक्स नालाय ना माबे जागोनब्रा बिलाय आरो माथो हेगार सानसे मायाव थांना दंमोन नों हा
मन्दिराव मा मन्दिराव गणेश मन्दिर ना मन्दिराव फुंनिफ्रायनो थांनानै दासो मोनफैदों जाबाय ओंखाम जाखांबाय दाउ फेन्दा एवनानै दाउ फेन्दा मन्दिराव थांनाया दाउ फेन्दा जायो सोरबा दाउ फेन्दा मैगं अ गोदोनि मानसिफोरा दाउ फेन्दा होनो दानि मानसिफोरा मिनिगोनसो दाउ फेन्दा मैगं होनबाथाय आंबो खोनाफेराखै सानसेबो जों जायो आरो जायो आंलाय दाउ फेन्दा होननायखाय माथो मन्दिराव थांनायानो दाउ फेन्दा जायो नामा मैगंखौ संजोब्बायना आं दा बेखायनोबो दे हय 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 साहा फुदुंदों मिस्ट्रिफोरनो ओमफ्राय बिस्कुट लायनाङा एसे गिदिर खालाम खामो थाबनो जाबायबो आं रोङाबा नै दासो बेसां मोजां एवदो बेसां साफा साफा रानदुनि दिगुनुखौ रोंखायोबा आं एसे एसेबां मोजां बानायनो रोङो बे खामहोजोबोसो जाखो जानाय नङा नोंनिया स' गाइस दा आङो दखानाव फाथि लाना फैनि र' फाथैया गैयानो बाइकखौबो लामायावसो दोनदां बैनि एसेबां गोजानाव किबारे पान देसन पान नै मबाइलखौ लांफायाखै मबाइलखौ लांफाया नों हा मबाइला गालांबाय नै लांफाया नों मबाइलखौ मा बाङो नों लायनो थांनि मबाइल लाखादों आं होलाङा नों बेखौ भिडिअ बानायनो नामा दे जिखुनुला आं लाना थांनि आङो बेखौ आं लायनो थांनो नागिरदोंमोन मबाइलाथ' लाखादों आंनो माबाजोंसो गुगोल पे फोरजोंसो बर'न नालाय नै बेयावसो दं आंना मेहना ओमफ्राय आं बेखौ बारा लांखाया ओमफ्राय नों मा बुस्थु पर्दा नामा पर्दा पर्था गांबेसे नांगौथो गांनि मानि नांगौ नामा दे आं लांनो थांना फैनि आङो मबाइलखौ बावदों माने आं बेखौ लाङामोन ब्लग बानायामोन आङो लाङिनिखौ माने फैनानै बानायगोन सानदोंमोन सब समायथ' भिडिअ लाबाय थानाय जायाना सानसे 24 घन्टानि गेजेराव दसे लानाय जायो दा बे भिडिअ हरफैलायबाय मबाइलखौ दा आं भिडिअ बानायनो र' इसेब्लाबो बानायगोन आं दा क्लिप नङाबाथाय आं बावनानै दंमोन बेजोंनोथ' क्लिप जाहैसिगोन आंना आं थांबाय थादोंसै नोंनो पर्दा ना पर्था ना मा नांगौ पर्दा न'नि पर्दा स' गाइस दा आङो लाइनाव फैगासिनो दं बेनिफ्राय आं थारमाने बुंनानै नै आं गप्र' लानो गोसो जायो माने डाइरेक्ट हेलमेटाव एटाच खालामनानै लानो गोसो जायो खिन्थु थाखा फैसाया एसे सर्ट जायोना समायाव इसेबां दा न'आवबो खामानि मावबाय थानायनो मिस्ट्रिनोनो दैलि होबाय थानांगौ 1000-2000 बिदिनो आरो आं दा माने दा साननैसो लाथ'नो हानाय माबायावनो गैया आरोना लानो सानबाबो बोरैबा लानो हाब्लाबो आङो जुदि दा लानो हाब्लाबो आङो गावनो फैसा बाहायनो हमनानै दं मानोना एसेबां फैसा नांगौ जाना दं दा साननैसोनि गेजेराव स' गाइस बेंकनिफ्राय थांना फैबाय ओमफ्राय गासैबो नों बेंकफोरावथ' जाहा भिडिअ लाजायाना बेनिखायनो आं लायाखै दा नै बेयाव फैदों दा बेयाव चावमिन प्लास दाउदै आरो चिकेन होनो होदों आं खेबसेयावनो मोननै आरो जेनेबा दाउदैबो ओमफ्राय बेदरबो माबे पर्था नांगौ होननाया नै लामायाव नेना दंखायो लांफै बा गेट हरख्ला खुलिलायना होदों लांफै बिराद खुसि नुवाखै गाखोखा ओमफ्राय गाखो मोजां ना मोजां मोनदों नामा मोजांथार मोनदों गाखोनो ओंखारदो आं नायाखैनो बास्रा दाखालि न'आव थांना लोमजानानै नै ओंखाम जानो हायाखै दहायबो स' गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय होननानै स' थेंक इउ स' माच नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेना थाबाय जाबाय बेफोरबायदिनो दैलि ब्लग होनो नाजाबाय थागोन आं सानसेबो गेप्स लाफानो मालाबा प्रब्लेम जाबाथाय गेप्स थानो हानाय जिखिजाया गेप्स थानाय नङा आंनि भिडिअफ्रा थेंक इउ स' माच नोंथांमोना गाबोनसिम नेना थादो आरो बेखौ